मोनसे गोजोन रंजा खुसि नखरखौ सोर हास्थाया? बयबो हास्थायो नङा होमब्ला अनजाराफोर? बयबो हास्थायो। जोंनि ख्रिस्टियान नखरफोराव बयहाबो गोजोन सुख सान्थि नखराव जाथों बेखौ बयबो हास्थायो अनजाराफोर। नाथाय बयनिबो नखराव बे सुख सान्थिया गैया जायो। बयनिबो नखराव गोजोननायफोरा थाया जायो। बयनिबो नखराव नांज्लाय खमज्लायफोरासो गोबांनिख्रुइ गोबां थायो। अनजाराफोर, दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों बेबायदि 6टा बाथ्रा लानानै फैदों जेरावहाय मोनसे ख्रिस्टियान नखरा बेफोर खामानिखौ मावनो नाङा, बे 6टा खामानिखौ मावनो नाङा। जेब्ला बे 6टा खामानिखौ मावनाय नङा अब्लाना जोंनि ख्रिस्टियान नखरफोराव सुख सान्थिफोरा फैगोन, रंजानाय गोजोननायफोरा अरायबो थाबाय थागोन। दा बेयावहाय जोंनि ख्रिस्टियान नखरफोराव सुख सान्थि रंजानाय गोजोननायखौ अरायबो दोनबाय थानो थाखाय आङो बै 6टा बाथ्राखौ बुंनो नागिरदों। जि 6टा खामानिखौ मावाब्ला जोंनि नखराव सुख सान्थिफोरा अरायनि थाबाय थागोन। देवब्ला प्रियफोर, भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन जेन जोङो सुख सान्थि गोजोननाय रंजानायनि मोनसे मोजां नखर दानानै लानो हायो बे बाथ्राखौ मोनथिनायनि गेजेरजों। बाथ्राखौ गुवार गोथौ बेखेवलांनायनि आवगायावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन। इयुननि समाव बेबायदिनो इसोरनि बाथ्राखौ जेन नोंथाङाबो खोनासंबाय थानो हायो। आरो लोगोसेनो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला, बाथ्राफोरखौ गाहाम मोनबायब्ला मोनसे लाइक होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि साफ्रोमबो फोथायारिफोरा मोनथिनांगौ होननानै अब्लाना नोंथाङा बेबायदि शेयार खालामनानै होनो हागौ। देवब्ला प्रियफोर, थोंजोङैनो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। ख्रिस्टियान नखराव माब्लाबाबो मावनो नाङै गिबि खामानि बे जाहैबाय नंखाय बुंनाय आरो नंखाय साखि होनाय। झूठ बोलना और गलत गवाही देना। नंखाय बुंनाया अरायनि गोरोन्थिखा, बियो गोरोन्थि नालाय गोरोन्थिखा। नाथाय माब्लाबा समाव माखासे मानसिफोरा नखरफ्राव ओरै बुंनो नागिरो, ओरैहाय सावरायनानै लायो जे एसे सम बबेबा समफोराव नंखायबो बुंगारनांगौ होननानै गोबां मानसिफोरा बुङो आरो बेबायदिनो खामानिफोरखौ मावो। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि नखराव बेजों बे जोंहा नखर होननाय लोगो लोगोनो नखराव बिमा बिफा थागोन, गथ' गथाय थागोन, बिमादै थानो हागौ, बिमायं थानो हागौ, आबौ आबै थानो हागौ। नखर मोनसेयाव बेफोर गासै सोद्रोमाफोरा थागोन। नाथाय जोंनि नखराव गोबां समाव सुख सान्थि गोजोन रंजानाय गैयै जायो। गोबां समाव नांज्लाय खमज्लाय थायो। बेनि जाहोनफोरा मा? बे जाहैबाय नंखाय बुंनायनि थाखाय, नंखाय रायनायनि थाखाय आरो नंखाय साखि होनायनि थाखाय बेफोर गासै जाथायफोरा जायो। नोंथांमोना बे बिसयाव जसेफनि जारिमिनखौ गोसोखांनो हागोन ने? जसेफनि बिदामोना जसेफखौ माबायदि फानहरदोंमोन आरो फानहरनानै न'आव थांनानै जसेफनि बिदामोना जसेफखौ मा होननानै थगायहैदोंमोन? जे बिखौ जुनारा जाबाय होननानै थगायहैदोंमोन। नाथाय जसेफनि बिदामोना जसेफखौ फानदोंसोमोन। बिसोरो गावजों गाव साखि होज्लायलायबाय, गावाहि होलायलायबाय जे औ नंमारगौ जुनारानो जाबाय होननानै नखराव बिमा बिफानो बेबायदि खोन्थाहैदोंमोन। आरो बिमा बिफानि गोसोआव बेसे दुखु, बेसे जारला, बेसे असान्थिया फैदोंमोन। मानि थाखाय? थगायनायनि थाखाय, नंखाय साखि होनायनि थाखाय। बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुङो, जाखारिया 9:16, नोंसोरनि मावनो गोनाङा बेफोरनो, नोंसोरो साफ्रोमबो गाव गावनि फारा फुरुसिजों सैथोयै रायज्लायदो। जोंनि नखराव बेजों बे बिमा बिफा गथ' गथाय जा परियालाव जाफोर दङ, जा मेम्बारफोर दङ, बेजों बे अरायबो सैथो बाथ्रा रायज्लायनांगौ, सैथोखौ बुंज्लायनांगौ। आरो लोगोसेयैनो गुबुन नसुंसेयारिफोरजोंबो सैथो रायज्लायनांगौ। बेखौ इसोरनि बोसोना जोंनो आदेश होदों। आरो बिनि उनाव ओरैहाय बुंबावदों, ओंखारलांनाय 20:16, गावनि फारा फुरुसिनि जेंना नंखाय साखि दा गसं। अनजाग्रा प्रियफोर, नंखाय साखि दा गसं। जोङो गुबुननि जेंनायै जुदि नंखाय साखि गसङोब्ला जोंनि नखरफोराव सुख सान्थिया थानाय नङा। मानोना जोङो असान्थिनि खामानिखौ मावनानै लादों, नंखायनि खामानिखौ मावनानै लादों। दा बेयावहाय जोंनियाव गोजोन सुख सान्थिया नखराव थानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, बेखौ मोनसे ख्रिस्टियान नखर जानानै बे खामानिखौ जोङो मावनो मोना। जेब्ला जोङो बेफोर खामानिखौ मावो अब्लाना जोंनि नखरनि सुख सान्थि रंजानायफ्रा गैयै जालांगोन। जोंनियाव जों जुदि नखराव नंखाय बुङोब्ला, गुबुनजों नंखाय रायज्लायोब्ला, गुबुननि जेंनायै जोङो गुबुननि उल्थायै जुदि जोङो गसंनानै साखि होयोब्ला जोंहाबो उसुबिदाया फैगोन, नखराव जेंनाया फैगोन। देवब्ला प्रियफोर, सेथि बाथ्राखौ जोङो नायबाय, बेखौ जोङो मावनो नाङा। देवब्ला नैथि बाथ्रा नायनि, जेराव जोङो जोंनि ख्रिस्टियान नखरफ्रा मावनो नाङा, बेनो जाहैबाय मेगन सानाय। बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, 1 करन्थियारि 13:4, अननाया सैसोयो, अननाया रैसुमै, अननाया मगन साया,
देरगाया एबा दुगा खालामा। बेयाव मगन साया होननानै मोनसे सोदोब बाहायदों नोंथांमोना बेयावहाय नुनो मोनदों। आरो लोगोसेनो मोनसे बाइबेल सिरि आरोबाव दिन्थिनो हास्थायबावदों। बेनो जाहैबाय जाकुबनि 3:6 सिरि। मानोना जेराव मगन सानाय आरो गावनिखौल' साननाय दं, बेयाव दावराव आरो इनाय मानियानो थायो। अनजाग्रा प्रियफोर, मेगन सानाया अननायनि उल्था खामानि मावो। जेराव अननाय थायो बेयावहाय गासै मोजाङा थायो, मेगन सानायफोरा थाया। नाथाय जेराव मेगन सानाय थायो बेयाव अननाय थाया। प्रियफोर, जोंनि ख्रिस्टियान नखराव बेजों बे गावजों गाव जेब्ला नायनो बाज्लायनाया थागोन, ईर्षा खालामलायनाया थागोन, अब्लाना अरायबो असान्तिया नखराव थागोन। नखराव जुदि सोरबा बेक्तिया सोरनिबा सायाव मेगन सानायखौ लाखियोब्ला बे मानसिया बै मानसिनि थाखाय, बै नखरनि थाखाय मोजां सिन्ता खालामनाय नङा, मोजां साननो रोंनाय नङा। आरो बेबायदिनो नखराव मोनसे असान्तिनि आबहावाया सोलिबाय थागोन। बेनिखायनो ख्रिस्टियान नखरनिफ्राय बे मेगन सानायखौ नागारनांगौ। दे दानाब्ला प्रियफोर, जोङो थामथि बाथ्राखौ नायदोनि जिखौ ख्रिस्टियान नखराव मावनो नांथारा। बेनो जाबाय नखरनि साफ्रोमबो रागाखौ कन्ट्रल खालामनांगौ। बे बिषयाव इफिसुस 4:31 आरो 32 सिरिया ओरैहाय बुङो। गोखा जाज्लायनाय, लुबैनाय, राग जोंनाय, रागजों हज्रि खावनाय एबा निन्दिनाय आरो मगन सानाय, बेफोर गासैखौ गारनानै गावजों गाव अनज्लायदो आरो सासेनि दुखुआव दुखु जाफादो आरो ख्रिस्ट'जों इसोरा जेरै निमाहा होयो बेबादिनो निमाहा होज्लायदो। प्रेज द लर्ड। बेयाव इसोरनि बोसोना मा बुंदों? रागा दाजों, होख्रावज्लाबायनो नाङा। दिनै जोंनि गोबां ख्रिस्टियान फोथायारिफोरनि नखराव गोबां रागा गोनां बेक्तिफोर दङ, गावनि रागाखौ कन्ट्रल खालामनो नाजाया। बे रागानि थाखायनो गाज्रि गाज्रि सोदोब बाहायो। बे रागानि थाखायनो गावजों गाव नांज्लायो, नखराव नांज्लायो आरो नांज्लाय खमज्लाय खालामनानै नखरनि जिथु मोनसे मोजां आबहावा दङमोन, ख्रिस्टियान नखरनि आबहावा दङमोन, बै ख्रिस्टियान नखरनि आबहावाखौ सिफायनानै लायो आरो नखराव गोजोन गैयै, सुख सान्ति गैयै खालामनानै लायो। बे मानि थाखाय जायो? बे जाहैबाय रागानि थाखाय। आरोबाव मोनसे बाइबेल सिरि फरायना होनो हास्थायबावदों। बेनो जाहैबाय बोसोन बिजाब 4:29 सिरि। नोङो सिरि सिरि थानो हायोब्ला नोङो गियानि, आन्थाय नोङो राग गोसाब्ला नोङो गावखौनो मुर्ख दिन्थिगोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि नखराव जुदि जोङो रागा जोंबाय थायोब्ला जोङो मुर्खसो दिन्थिनाय जायो होननानै इसोरा जोंखौ मोन्थिहोदों। दा बेयावहाय जोंनि ख्रिस्टियान नखरनिफ्राय जों जुदि ख्रिस्टियान नखराव सुख सान्तिखौ अरायबो दोननोब्ला जोङो बे रागा जोंनायखौबो जों नागारनांगोन। दे दानाब्ला जोङो ब्रैथियाव थांदोनि जिखौ ख्रिस्टियान नखराव मावनो नाङा। बेनो जाहैबाय नंखाय बाखाय बाथ्रा फोसावग्रा एबा सावरायग्रा। बे बिषयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों। बोसोन बिजाब 6:28 सिरि। दुस्त मानसिफ्रा नंबां जाबां बाथ्राफोरखौनो फोसावबायो, बिसोरो सैहोयो आरो मोजां लोगोफोरखौबो बोखायो। अनजाग्रा प्रियफोर, बेयाव मा बुंदों? दुस्त मानसिफोर होननानै बुंदों। दुस्त मानसिफोरनि सोदोब बाहायदों। बे जाहैबाय मा? सोरखौ दुस्त होनदों? बे जाहैबाय जाय मानसिफ्रा नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ फोसावलाबायो, सावरायलाबायो, उन थानानै सावरायलाबायो। जोंनि नखरफोराव, बर' ख्रिस्टियान नखरफोराव बेफोर गासै खामानिफोरा सोरनिबा नखरफोराव जायो। बेजों बे नायनो बाज्लायनानै बैनि मोजां गाज्रि, बैनि गाज्रिखौ एरखोमालायनाय, बुंखोमालायनाय, गुबुननो खोन्थालाबायनाय, गुबुननि सिगाङाव बायदि बाथ्राफोरखौ एरनानै होनाय आरो बेनि उनाव नखराव नांज्लाय खमज्लायफोरा फैयो। जेब्ला बै मानसिया मोनथिगोन जे आमुखाया आंनि बिसय बायदिसिना गुबुननो एरलाबायनानै होदों होननानै खोनागोन, बै समाव नखराव नांज्लाय खमज्लाय जागोन। जि नखराव मोनसे मोजां सुख सान्तिनि आबहावा दङमोन, बै सुख सान्तिनि आबहावाया गैयै जालांगोन। मानोना नखराव बेजों बे एरज्लायनाय, बेजों बे बाथ्राफोर दान्थेलायनाय, बेजों बे बायदिसिना बुंखोमाज्लायनाया थाबाय थागोन। जेब्ला बे थागोन अब्लाना नखरनि सुख सान्तिया गैयै जालांगोन। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, जोंनि ख्रिस्टियान नखरनिफ्राय बेबायदि नंखाय बाखाय बाथ्राफोर सावरायनायखौ नागारनांगोन। बेजों बे एरज्लायलायज्लायखौ नागारनांगोन। आरो बे बिषयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुङो। तितुस 3:2 सिरि। रावखौबो निन्दिया लाबानो एबा रावजोंबो नांज्लाया लाबानो बयजोंबो गुरै आरो रैसुमै जानानै थानो बिसोरखौ थोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जोंनिफ्राय बे एरज्लायनाय, बुंखोमाज्लायनायफोरखौ जोङो नागारनांगोन। दे दानाब्ला जोङो थांदोनि बाथियाव। बेनो जाबाय धोन दौलतनि उन खारनाय। बे बिषयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों। 1 तिमथि 6:10 सिरि। इनायनि गुदिया रां लुबैनायानो। गोबां मानसियानो रां लुबैनानै ख्रिस्ट'खौ फोथायनायनिफ्राय उनफिनबाय आरो गाव गावखौ दुखु आरो जिंगासिनायाव
खोख्लैनानै लाबाय। इब्रायारि 13:5 रां लुबैसुला दाजा, नाथाय नोंहा दंनायावनो खुसि जा, मानोना इसोरा होनबाय आङो नोंखौ गारा आरो माब्लाबाबो नागारथारनाय नङा। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि नखरा सोलिनो थाखाय थाखा फैसा रां रुफा गासैखौबो नांगोन, धोन दौलतखौबो नांगोन। नाथाय बे धोन दौलतखौ लानानैनो गोबां नखरफोराव, ख्रिस्टियान नखरफोराव नांज्लाय खमज्लायबो जायो, एना एनि जायो। जेब्ला नखराव बयबो खामायगोन, जेब्ला नखराव सोरबा सासेयाल' खामायगोन, बै समावहाय जोंनि नखराव दाङाबाजि जायो। थाखा फैसाखौ लानानै सोरनोबा थाइसे होनाय, सोरनोबा थाइनै होनाय, सोरनोबा थाइबा होनाय, बेबायदि अननायजों जेब्ला रांफोरखौ होगोन, धोन दौलतफोरखौ सोरखौबा अनगोन, अब्लाना बेबायदि अननायफोरा समयसाफोरखौ लानानै फैगोन आरो जेंनाफोरा नुजाफैगोन। माखासे सुबुंफोर दङ, माखासे फोथायारिफोर दङ, धोन दौलत थाखा फैसा होनब्ला गावनि पकेटनिफ्राय थाइसेबो खरस खालामै, नखराव माबा मोनसे समयसा जादों, जेंना जादों, बेमार आजार जादों, गिदिर प्रब्लेम जादों आरो बै प्रब्लेमाव माबा मोनसे सहाय होनांगौ, बै सहायखौ होआलाबानो केबल धोन दौलतखौ, गावनि थाखा फैसाखौ अननानै दोनखोमाबाय थागोन आरो आंनियाव गैया होननानै बुंगोन। जेब्ला बेबायदि बुंबाय थागोन आरो नेक्स्ट टाइमाव जेब्ला मोनथिगोन बै मानसिया, जायहा भुगिनानै दङमोन, जे भुगिना थानाय मानसिया मोनथिब्ला बिनियाव थाखा फैसा दङमोन, रां दङमोन, जेब्ला आंनियाव समस्या जादोंमोन, बै समाव मोनथिब्ला बै मानसियाबो गाज्रि मोनगोन। अब्लाना नखरनि जिथु मोजां जिथु मोनसे आबहावा, बे मोजां आबहावाया बे धोन दौलतनि थाखाय, धोन दौलतखौ लुबैथाबनायनि थाखायबो जेंनाया फैयो। दे दानाब्ला फैदो जोबथा दथि जिखौ ख्रिस्टियान नखरा मावनो नाङा, बेनो जाहैबाय सैज्लायनाय गैयै आरो निमाहा गैयै। बे बिषयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, इफिसुस 4:4-2 अरायबो गुरै, रैसुमै आरो सैसोनो हानाय जादो, नोंसोरो सैज्लायनायजों अनज्लायनायखौ दिन्थिदो। आरोबाव कलसियारि 3:13 गावजों गाव सैज्लाय आरो नोंसोरनि सोरबाया सोरनिबा जेंना दाय मोनब्ला निमाहा होज्लाय। फोरबोआ जेरै नोंसोरनि दायफोरखौ निमाहा होदों, बेबादिनो नोंसोरबो गावजों गाव निमाहा होज्लाय। प्रेज द लर्ड। गावजों गाव, जोंनि ख्रिस्टियान नखरा जाहैबाय फेमिलि मेम्बार्सफोरजों थानाय, नखराव बिमा बिफा गथ' गथाय ज' खौसेथि जानानै थानाय आरो बे खौसेथियाव जोङो सेथियावनो मा खालामनांगोन? सैज्लायनायखौ लाखिनांगोन। गावजों गाव सैज्लायनाय। सोरबाया माबा मोनसे कारनाव माबा मोनसे बाथ्राफोर बुङोब्ला, माब्लाबा सोरबा रागा जोंना फैयोब्ला, सोरबा माबा मोनसे बुंफैयोब्ला, नखरनि मानसिफोरा माबा मोनसे बुङोब्ला, सोरबा गरम जायोब्ला, बयबो सैज्लायनानै थानांगोन आरो बिनि उनाव गावजों गाव नखराव निमाहा होज्लायनांगोन। दिनै जोङो गोबां ख्रिस्टियान नखरफोरखौ नुनो मोनदों जेराव गावजों गाव निमाहा होज्लायनो हाया, जेराव सैज्लायनाय गैयै, जायनि जाहोनाव नखरनि जिथु ख्रिस्टियान नखरनि जिथु गोजोननाय, बे गोजोननाया गैयै जानानै दङ। मानि थाखाय? बे जाहैबाय निमाहा होज्लायनाय गैयै आरो सैज्लायनाय गैयैनि थाखाय। दे अब्ला प्रियफोर, बेफोरनो जाहैबाय गासै 6टा पइन्टमोन जिखौ मोनसे ख्रिस्टियान नखरा मावनो नाङा, खालामनो नाङा। जेब्ला जोङो बेफोरबायदि खामानिफोरखौ मावबाय थागोन, जोंनि नखराव प्रेक्टिसखौ दोनगोन, अब्लाना जोंनि नखरनिफ्राय सुख सान्तिफोरा गैयै जागोन। मानोना सानफ्रोमबो नांज्लाय खमज्लाय, एना एनि जागोन। जेराव निमाहा होज्लायनाय गैया, जेराव मेगन साज्लायनाय थाबाय थागोन, बेफोरबायदि नखरफोराव अरायबो सुख सान्तिया गैयै जानानै थागोन। दा बेयावहाय जिसु ख्रिस्ट'आ, इसोरा जोंखौ फोरोंखादों दि जे जोङो बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङा। जेराव जोङो मावनांगौ अनज्लायनाय, सैज्लायनाय, निमाहा होज्लायनाय, बेफोरखौ जोङो मावनांगोन। जों बयबो गोजोन सुख सान्ति नखरखौ हास्थायो, नाथाय अनजाग्रा प्रियफोर, गोबां समाव जोङो मा मावनांगौ बेखौ मोनथिया। दा बेयावहाय दिनै नोंथांमोननो 6टा पइन्टखौ लानानै फैबाय। बे 6टा पइन्टखौ नोंथांमोना गाव गावनोबो देहेन खालामगोन आरो मोनसे सुख सान्ति ख्रिस्टियान नखर दानानै लागोन, जेराव नोंथांमोना बेफोर खामानिखौ मावाब्ला नोंथांमोननि नखराव, जों बयनिबो नखराव, फोथायारि नखरफोराव सुख सान्तिया थाबाय थागोन। दे अब्ला प्रियफोर, बयनिसिमबो साबायखर बावहरदों। नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम गोबां गोसो होनानै नायबाय। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, हालेलुया। बयहाबो सुख सान्ति जाथों होननानै बुंनानै बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।